जय हिन्द बिथां रन्जन दैमारी सार जेब्ला नोंथांमोना बिथां रन्जन दैमारी सारखौ लोगो हमनो थांगोन खबर लानो थांगोन बाथ्रा सावरायगोन अब्लानिया बिथाङा नोंथांमोननि सिगाङाव माबायदि बाथ्रा बुङो माबायदि रायज्लायो गावनि जिउखौ लानानै नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनगोन फंसे बाथ्रा बिथांनि फंसे रावा आंनि गोसोखौबो ओरैबायदि खालामदों बे मा बाथ्रा भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव बेनिफ्राय दिनै गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोंलु जानानै दङ बिथां रन्जन दैमारी सारा जेलनिफ्राय उदां जागोन ना जाया बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि बेनिफ्राय दा आङो फंनैसो बाथ्रा बुंग्रोनि जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा गोबां बाथ्रा टाउननि बागै मोनथिया जानो हागौ दिनै जोङो काजलगावनि मोनसे जिडिएनो आर्मियाव जिडि थायो जेनेरेल डिउटि बिसोरनियाबो नार्सिंनि जिडिए ना मानो आं बारा मोनथिया दे बिसोरनाव माबायदि जिडिए मा थायो जियानो जा दिनै गोबां जोङो दावराव जानायखौ नुनो मोनदों खामानिखौ लानानै दिनैनि दिनाव बिनानाव आरो सोरनिबा बिमाफोरा नायदोंब्ला बुजाय टाउन सहराव माबायदि मानसिखौ खामानियाव दैथायनाय जायो फार्स्टआवनो नाय सोरबा सासे मालिक थायो जेरै आं गुवाहाटी टाउनाव अनलाइन आं गोबां मानसिफोरखौ बायना दोनगोन सिख्लाफोरखौ खामानिनि थाखाय सोरनिबा न'खराव ओंखाम संनाय सोरनिबा न'खराव एसे बिजि थुनो गोरों फोरोंगोनबो बेमार नायग्रा बेफोरबायदि बायदिसिना बेनिफ्राय आं मालिक नालाय आं मा खालामगोन 15,000 दरमा अनलाइन मानसिफोरखौ लेंहरगोन 15,000 दरमा होगोन ओरै खामानि दङ मानसिफोरा थांगोन बेनिफ्राय नोंखौ मा खालामो गुबुन मालिकनियाव दोनहरो मालिकआ जेरै आंखौनो होनना लाबाय आङो नोंनि सायाव 20,000बो मोननो हागौ 25,000बो मोननो हागौ नोंखौ आं मा खालामगोन आं बायना लाबोनानै नोंखौ गुबुननो दैथायहरगोन बेनिफ्राय नों ओरैबायदि फासि हैनोबो हागौ सोरनिबा न'खराव दा सानै बेमारि गोलैना दङ बिमा बिफा धोनि पेरालाइसिस ओरैबायदि न' गोलैना दङ उथिना थांनो हाया ओंखाम जानो हाया बिसोरनि न'खरनियाथ' बिसोरखौ नायला अब्लानिया बिसोर मा सोरबा एसे बिजि थुनो गोरों मुलि होनो गोरों बेफोरबायदि मानसिखौ लाना थांनानै मा खालामगोन पेसेन्टखौ नायहोबाय थागोन जिन्दगि नोङो बे मालिकआ मोजांब्लासो नों ओंखारबोनो हागोन मोजां नङाब्ला नोङो बेयावनो सोनानै दोनजागोन थांनाय बोसोराव उदालगुरिनि सासे सिख्ला बेफोरबायदि सोना दोनजादो बिमा बिफा पेरालाइसिस ओंखारनो होआखै बेबो बिब्दिनो फानजादो अनलाइन फानजानानै बोरै मबाइलखौ मोनखो आंनाव कल फैदो बेनिफ्राय आङो गुवाहाटीयाव थानाय जोंनि बर'फोरनो हरबाय बिसोरजों रायलाय बेनिफ्राय आङो कलबो मोनफिनासै बेनिफ्राय आं गुवाहाटीयाव थानाय जा खामानि मावबाय थायो बिसोरनो नाम्बारखौ हरबाय बिसोरबो कल खालामबाय बेनिफ्राय उनाव नाम्बार कल रायलायनो हागोन ना हादिया मिथिया उदालगुरिनि सासे सिख्लामोन आंनाव गाबै गाबै आदा आंखौ जेरैखि जाया बासाय जायगाबो खोन्थानाया गुवाहाटीयाव आं फानजाबाय सानै बेमारि दोङो दा आंखौ खामानियाव लांनानै बिसोरनि न'निफ्राय ओंखारनो हाया बिसोरनि हासुदै खिनाय आङो बोथ्रोनांगो दिनैनि दिनाव टाउनाव ओंखाम संग्रानिफ्राय लानानै बायदिसिना खामानिनिफ्राय लानानै मबाइलजोंनो मानसि लेंहरगोन बेनिफ्राय नोंखौ गुबुननो मालिक जानानै दैथायहरबाय थागोन आरो नोंनि सायावनो फैसा लाबाय थागोन बुजिना नाय बिनानावमोन नोङो भगबाननि अननायाव मोजां मालिक मोनोब्ला बासायगोन नङाब्ला बिसोरनि न'आवनो नोङो जिन्दगि ओंखारनानै नङा आरो बेनिफ्रायनो मा सोरबाया गुबुनाव लांनानै बुथारबो जानो हागौ नाथाय नोंनि सायावनो फैसा जायो दिनैनि दिनाव टाउनाव खामानिफोरा बेफोरबायदि जाजोब्बाय नोंसोर नायगोन ना नाया मोजां मोजां भिडिअ इउटुबावनो सब नुजोबो माबायदि बिजनेस खालामो मानसिनि सायाव मानसि बिजनेस खालामो रावखौबो नाया नोंनि जिबन नाया नों सोरनिबा न'आव थांनानै मा जादों मा जाया नोंनि जेबो जिबन नाया नोंखौ मोनबाय नोंनो खामानिबो फोरोंबाय आरो नोंखौ गुबुननि न'खराव फानहरफिनबाय दिनैनि दिनाव मोजां बुजिना नाय बर' सिख्लाफोर मोजां बुजिना नाय माबायदि खामानिफोरा दिनैनि दिनाव
जियानो जा दा बिथां रन्जन दैमारि सार दा गोबां दाउट जानानै दङ बिथाङा जेलनिफ्राय उदां जागोन ना जाया, उदां अख्राङाव फैनो हागोन ना हाया। बर' हारिनि सासे बिर जोहोलावमोन। दा बिथांखौ नोंथांमोना खबर लानो थाङोब्ला एसेबां बोसोर बिथाङा जेल सिङाव दं, बिथांनि गोसोआथ' दुखु जागोन ना। सोरबा बायदियाथ' मा मानसिफोर खबर लानो थांबानो गाबगोन, दुखु जागोन। आंखौ जेरैखि जाया आंनि बागै खामानि माव, आंखौ बरन बेनिफ्राय बायदिसिना बाथ्रा बुंनानै गाबगोन, दुखु जागोन। सोरबा बायदि मानसिया सोरबा बायदि मानसि लिडार मानसियाबो मा सोरबा मायबा मोनसे लामा दथायाव बायदिसिना खालामबानो गाबनोबो हागो। हारि सिबिग्रा मानसियाबो सोरबा बायदि मानसिया मा लामा दथायावबो गाबनो हायो, बारा सम नाङा। सोरबा अन्थाइ खुबैब्लाबो गाबनो हायो, आंखौ अन्थाइ खुबैदोलै होननानै रायजोफोरनि सायाव गाबनाबो देखायनो हागोन। नाथाय बिथाङा, नोंथाङा खबर ला बिथांखौ, सार माबायदि हाल साल दोङो। नोंथांनि सिगाङाव बे फंसेल' बाथ्रा बुंगोन, हारिनि थाखाय नांग्रा मानसिया बेफोरबायदिनो जाखायो। फंसेल' बाथ्रा, हारिनि थाखाय जाय मानसिया नांदोंमोन बेफोरबायदि मानसिया बेफोरबायदिनो जाखायो। नोंसोरो आंनि बागै जेबो सिन्था खालामनाङा। जाय नायनो थांग्रा, जाय खबर लानो थांग्रा, बिसोरनि सिगाङाव बिथाङा मालाबाबो दुखु जेबो देखाया, मिनि मिनि बाथ्रा बुङो। नोङो बिथांनि बाथ्राखौ खोनानानै नोंनि गोसोआव बोरैबायदि नांगोन, नोंनि गोसोआव नांगोन, बे नोंखौ मालाबाबो दुखुआ, नोंनि सिगाङाव मालाबाबो गाबना खोन्थिया, मालाबाबो दुखु बाथ्रा बुंनानै हरा। जाय खबर लानो थांदों, हारिनि थाखाय नांग्रा मानसिया बेफोरबायदिनो जाखायोनो। बे बाथ्रा फंसेयावनो सानना नाय, बेनि गोसोआ माबायदि जाथावना। मानो होनोब्ला बे मा आं हारिनि थाखाय मावदोंमोन, दिनै आं जोबथेसालियाव दङ, आंखौ फासि होयो, मा खालामो। बेयो रावनिबो सिगाङाव गावनि जिउखौ लानानै दुखु खोन्थिया, फंसेल' बाथ्रा बुंनो हरगोन नोंनि सिगाङाव। आरो बे बाथ्रा फंसेयावनो जाय नायनो थांग्रा, जाय सोंग्रा, बेयावनो बुजिना नायदो बे माबायदि मानसि जाथावना, सासे हारिनि माबायदि मानसि जाथावना, गावनि जिउखौ लानानै सासे इन्डियान आर्मी सल्जार बायदि गावखौ, गावनि जिउखौ बावसोमनो गियि, दुश्मननि गेजेराव हाबनानै गावलायगोन, थैयोबा थैगोन, सासे इन्डियान आर्मिनि सल्जार बायदि मालाबाबो गुबुननि सिगाङाव गावनि दुखु दाहा मालाबाबो सहसाव बुंनाय नङा। बिराद मोजां मोनदों आं बिथांनि फंसे बाथ्राखौ खोनानानै। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअनि गेजेरजोंनो बिथांनि जा फंसे राव आं खोनादोंमोन, हारिनि थाखाय नांग्रा मानसिया बेफोरबायदिनो जाखायो, बे बाथ्रा फंसेयावनो आङो गोबां सोलोंनो मोनदों। खामानि मावनायनिफ्राय लानानै, बाथ्रा बुंनायनिफ्राय लानानै गोबां सोलोंनो मोनदों। बिथांनि फंसे राव, मानसिया माबायदि जानांगौ, मानसिया गिनांगौ गिनाङा, माबायदि खामानि मावनांगौ, गोबां बाथ्रा सोलोंनो मोनदों बे फंसे फिसा रावआवनो बिथांनिफ्राय। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।